खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो नङा, आंखौ बोखारनानै जुदि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जायोब्ला आंखौ बोखार, आरो आंखौ दोननानै जुदि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जायोब्ला आंखौ दोन। बे बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला मैया मानास माहारियारि हाग्रानि ड्रिमलेन्ड वाइल्ड रिजर्टआव गामि दावबायथाय मेला खुंनायाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंदों दि आंखौ बोखारनानै जुदि रायजोनि मोजां जायोब्ला आंखौ बोखार, आरो आं थानायाव रायजोनि मोजां जायोब्ला थानायाबो मोजां। बियो सुबुं खुंथाय हादोर, गतिके रायजो राजाफ्रानो थिग खालामगोन होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो। आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ गासै बिटिसि नाङैनो फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन बियाबफोराव गोजोन, खौसेथि आरो जौगानायनि मुं होनानै आथिंजों हानजा सुरनाय हाबाफारि लागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा बियाबाव बे हाबाफारिखौ लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लानानै एमसिएलए प्रकाश बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थियाव उदालगुरि आरो क'क्राझार मोन्नैबो बियाबावनो 100% बिपिएफआनो देरहागोन होनना बुंथियो। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारी, बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, एमसिएलए दनेश्वर गयारी, एमसिएलए देरहासार बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरि बिथांफोरना बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। उदालगुरियाव हाग्रा बिफाननि मोनसे जाफुंसारनाय। मिथिनाय बायदिब्ला उदालगुरियाव हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव दंफां हाग्रा हाखावग्रा मिल बोखांनो हादों। मिथिनाय बायदिब्ला बे साननैसोआव उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाना स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै नायबिजिरनायखौ सोलिहोबाय थादोंमोन। थिग बेबायदिनो मैया फुंनिफ्राय नायबिजिरनायाव उदालगुरि जिल्ला लाइलंपारा गामिनिफ्राय मोनसे दंफां हाखावग्रा मिलजों लोगोसे माखासे सिनखावनाय दंफांफोरखौ मोननो हादों, जाय मिल एबा दंफांफोरा आयेन बेरेखायै सोलिगासिनो थादोंमोन। लोगोसे बेबायदिनो उदालगुरि जिल्लायावनो माखासे गुबुन गुबुन जायगाफोरावबो आयेन बेरेखा दंफां हाखावग्रा मिलफोर दंबावो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों, जायफोरखौ थाबैनो सिज खालामनाय जागोन होननाबो हाग्रा बिफाननि मावसुमाया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिना होदों। पुलिसखौ अयथासार खालामनायनि दायाव सा 14 दुथांफोरखौ कारागाहातसिम दैथायहरनाय जाबाय। नंगौ, मैया कामरुप जिल्लानि सान्थलियाव कामरुप पुलिसआ सासे जिनाहारि खालामनाय दायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ हमनो थांदोंमोन होनना मिथिदों। नाथाय माखासे गामिनि रायजो राजाफोरा पुलिसखौ बादा होनो ओंखारदों। मख'जाथावदि रायजो राजाफोरा खालि हेंथा होनायल' नङा, बिथांमोना पुलिसखौ अयथासार, आनखि पुलिसनि पिस्तल आरो हाथियारखौबो सेख'दों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे पुलिस थानाखौबो सावनो ओंखारदोंमोन होनना मिथिबावनाय जादों। नाथाय बेबायदि आयेनखौ गावनि आखायाव लानायनि दायाव गासै हिनजाव हौवा सा 14खौ कामरुप पुलिसआ लाबोबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिसोरखौ दायो कारागाहातसिम दैथायहरबाय होननाबो पुलिसआ फोरमायथिना होबावदों। कंग्रेस आरो एआइइउडिएफनि गेजेराव नांबाय अर। नंगौ, दा साननैसोआव जों बयबो नुगासिनो दं कंग्रेस आरो एआइइउडिएफआ गावजों गावनि गेजेराव सोंखारिलायनायखौ। थांनाय समाव कंग्रेस आरो एआइइउडिएफआ खौसेयै ज'-ज'यै राजखान्थि गेलेनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय दायो बिसोर मोननै राजखान्थि दोलोफोरा गावजों गावनि गेजेराव बायदि मैया खोथाफोरखौ, बाथ्राफोरखौ लानानै सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जेराव एआइइउडिएफआ कंग्रेसखौ बुंदों कंग्रेसआ हिमन्त बिश्व शर्मानि जेयाव नांबाय, बेनिखायनो कंग्रेस आरो एआइइउडिएफनि खौसेथिखौ कंग्रेसआ बोखारनो नागिरदों। मख'जाथावदि आसामाव मोनसे राफोद बेरेखा दोलो होननानै बुंब्ला कंग्रेस आरो एआइइउडिएफ। बेनिखायनो हिमन्त बिश्व शर्माया कंग्रेस आरो एआइइउडिएफखौ माबोरै गावस्राहोनो हायो बेखौ नाजागासिनो दं होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावो एआइइउडिएफनि दैदेनगिरि बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।